25-26. This budget continues our government's efforts to A. Accelerate. Two powerful ladies there, Nari Shakti, Sanibe, finance ministers. All right, guys. BTC Sarkara Rang Gyanama, Fan Gyanama. That is not the question. Question is fund utilization. Fund go efficiently, effectively, in time, successfully, implementation column 9. Use column 9. People say main focusing. That should be the main focus of the government. How to utilize the fund effectively. Then it is no use. This is of no use. So central government ni बाजेटआ जोबनानै थांबाय बिटिसि सोरखारनो बेसेबां रां हरखो आसाम गभर्नमेन्टनि बाजेटआबो नै दाख्लैसो जोबनानै थांबाय बिटिसि सोरखारा बेसेबां रां मोनखो आरोबाव माखासे अट'नमास काउन्सिलनिख्रुइ बिटिसि सोरखारा बांसिन रां मोनदों नामा मोनाखैबा मानो मोनाखै मानोना गोबां गोरों गोराफ्रानो कुइसन खालामदों देग्लाय बिटिसि सोरखारा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय खम फान्ड मोनदों रां फैदों बाथ्राया नंगौना नङा दिनैनि भिडिअ'आव जों बिनि सोमोन्दै गुवारै सावरायगोन एसे समाय लागोन एसे गोलाव जागोन मानोना बेयो इम्परटेन्ट टपिक लेट अस गेट गोइं अलराइट गाइस बे बोसोराव बिटिसि सोरखारा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय 50 crore मोनदों लास्ट इयाराव 174.66 crore मोन इनिशियल बाजेट बेनि उनाव रिभिजन जानानै बे 32 crore जादों भेरि सरप्राइजिं 140 crore नि रिडक्शन थिंक अबाउट दिस व्हाई देयर इज सो मच अफ रिडक्शन आं सानो मेबी बिटिसि गभर्नमेन्टहा कंक्रिट प्रोजेक्ट प्लान गैयामोन मानोना एभरि 6 months बेयो रिभिजन जायो जुलाइआव जोङो 174.66 crore मोनदों बेनिफ्राय नै फेब्रुवारियाव 2025 फेब्रुवारियाव बेयो खम जानानै 32 crore जादों so there is some reason otherwise the fund might have been diverted for some other purposes that we don't know we are not sure about that okay now माखासे काउन्सिलफ्रालाय माबायदि फैसा मोनदों बेखौबो नायदोनि गाहायाव दङ जोंहा KACAC कार्बि आंलंनि बे इनिशियल बाजेटआ 50 crore बेनिफ्राय रिभाइज जानानै 100 crore डाबल 50 to 100 आरो देग्लाय मोनदों 50 so 50 100 50 भेरि गुड बेनिफ्राय आरो गाहायाव दंबावो डिमा हासावनि इनिशियल बाजेटआ 60 बेनिफ्राय 70 जादों रिभिजननि उनाव बेनिफ्राय फाइनाली 100 crore जादों so it is going up right so we don't know the actual reason for that. All right let us move on to Assam Budget we'll see how much we got from Assam you might be knowing already right बे बोसोराव आसाम सोरखारनिफ्राय बड'लेण्डआ गोबां रां मोनदों रांनि अखा हादों बुंनो हागोन it is raining money fantastic year for Bodoland बेखौ जोङो एप्रिशिएट खालामनांगोन let us celebrate this वेलफेयर स्किमनि थाखाय बे बोसोराव 4,160 crore कौटि रां होदों थांनाय बोसोरनिख्रुइ 10% up excellent बेनिफ्राय infrastructure development आरो Bodo Accord 2020 implementationनि थाखायबो 1,143 crores होदों thumbs up आरोबाव 4,000 फेमिलिनि थाखाय 30 crore budget allocation that means साफ्रोमबो फेमिलिनो न'खरफोरनो 75,000 रां होगोन very good excellent news
बेनि अनगायैबो माखासे गोजोनथाव खौरां दंबावो जेरैहाय बड'लेण्ड एरियानि 25 स्कुलफोरखौ मडेल स्कुल बानायगोन excellent news for young students जेखि जाया मानो बेयो जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा I am very happy about this कार्बि आंलं आरो दिमा हासाव काउन्सिलफोरजों कम्पेयार खालामनानै नायोबा रुजुनानै नायोबा बड'लेण्डआनो बांसिन रां मोनदों 6 शेड्युल एरियानि डेभेलपमेन्टनि थाखाय कार्बि आंलंनो होदों 621 crore दिमा हासावनो होदों 306 crores बड'लेण्डनो होदों 1143 crores huge amount the highest amount among the three councils thumbs up नोंथाङा मा सानो मानो एफाग्राब फैसा फैदों कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो अलराइट नैबे इनफ्रा डेभेलपनि थाखाय जि 1143 crores होदों बेनि सोमोन्दै जों एसे डिटेल एनालाइसिस खालामगोन we'll try to find out what is the social impact of this 1143 crores बेसेबां जब क्रिएट खालामगोन बेलाय अलराइट गाइस जोंहा बिग बाजेट प्रजेक्ट दङ जाहैबाय 1143 crore नैबे बाजेटाव खोन्थानाय बायदि बेयो infrastructure related budget right so since it is a big project infra project definitely will need people to execute the project right labor cost बेबायदि थागोन ना so बे एथ' गिदिर प्रजेक्टआ how much employment it is going to generate I'm talking about direct job permanent job no direct job all right so we'll do a very rough estimate we'll try to calculate how many jobs will be created out of this project right so for that जोङो माखासे parameter लानांगोन first parameter जादों total project cost जों बेखौ मिथिखागौ बेयो 1143 crores right second parameter जादों what will be the labor cost manpower cost बेसेबां जागोन let us assume roughly 10% of the total cost okay 10% लायोबा मा मोनगोन जोङो 114.3 crores बेबायदि खरसा जागोन okay so बे मोननै पेरामिटार मोनबाय जोङो दाना थर्ड पेरामिटारा जाहैदों सासे मानसिनि लेबार कस्टआ बेसेबां बोसोराव थांनाय बाजेटाव आसाम बाजेटाव बुंथिदों दि आसामनि पार केपिटा इनकामा जाहैदों 1,54,222 that means आसामनि सासे मानसिया on an average 1,54,222 खामायो right but बे एस्टिमेटाव बे एस्टिमेशन खालामनायाव आङो बेनिफ्राय बांसिन लादों आं लादों 2 lakhs बोसोराव 2 lakhs खामायो होननानै आं एस्टिमेशनाव लादों ओके दा बेफोर मोनथाम पेरामिटारखौ लानानै जोङो केलकुलेट खालामोबा मोनगोन बे गिदिर प्रजेक्टखौ जुदि जोङो बोसोरसेयाव मावनांगौबा जोंनो नांगोन 5,715 manpower माने 5,715 jobs new jobs create खालामगोन opportunity मोनगोन direct job दे permanent job नङा okay बोसोरसेयाव जुदि फोजोबोबा बे प्रजेक्टखौ जोंनो नांगोन 5,715 people सुबुंफोर नांगोन बे प्रजेक्टखौ मावनो थाखाय जुदि बोसोरसेयाव मावनो सानाखैब्ला बोसोरनैयाव मावनो सानदोंब्ला जोंनो नांगोन 2,857 people okay जुदि 3 बोसोराव मावनो सानदोंबा जोंनो नांगोन 1,905 people
These are a rough estimate. Direct jobs. Guys, I'm repeating. It's the direct jobs. Permanent government job नङा. Okay? होमबाबो जोंहा खामानि मोनगोन. Which is very very important today. Permanent job को मोननाया गोब्राबसै. This is a temporary jobs. ये temporary jobs. Alright? So this is an opportunity. Okay. This is my approach. नोंथाङा माबा गोदान approach दङबा comment section आव लिरनानै हरदो. Okay? मानोना I might be wrong. बे estimate खालामनाया wrong बो जानो हागौ. Okay? बेखायनो नोंथाङा जुदि माबाफोर दस्रा रोखोमनि दस्रा टाइपनि approach दङबा comment section आव लिरनानै हरदो. मोजां गाज्रि comment section आव लिरनानै हरदो. I'll be very happy. Alright. So दिनै देग्लायनि बाजेटआ बड'लेण्डआव गोबां मोजां मोजां फिथाइ लाबोनो नागिरदों. Fruits. That fruits we have not seen yet. We'll be seeing. When the project will get started, we'll start seeing the fruits. I'm hoping we'll see the beautiful fruits, sweet fruits. मानोना जोंनि बड'लेण्डआ जौगाथारनांगौ. Everyone is growing. Every state is growing. So we have to grow. That's my expectation. I'm sure that is your expectation as well. Alright. So दिनैनि भिडिअखौ आं बावनो फोजोबनाय जाबाय. डिसकासनाबो जोब्बाय. Let me know your comments. How did you like this particular topic, my particular video? Just let me know your comments. We'll meet again someday, sometime on some other topic. Until then, take care. Bye.